मा बुंगोन जिहेतु नोंथांमोना नेपालनिफ्राय फैनानै बे बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाफैनो खाबु मोनदों। धन्यवाद नोंसोरखौबो मिडियाफोराखौ बयनिखौबो खुलुमबाय मेन मा होनब्ला जोङो बे बागुरुम्बा इभेन्ट्सआ जोंखौ निउथा होनानै इनभिटेसन होनानै लिंहरबाय कि नोंसोरबो बे बागुरुम्बायावहाय बाहागो लाफै होननानै बुंबाय बे मोजाङानो जोंबो बाहागो लानायखाय एक्सुट जाबाय दा बाहागो लाफैबाय दा जोङोबो हिन्जावसाफ्रा मोसाखावरिफोरा 18 जन दङ आरो 6 जना जों गार्जेनशिप बायदि फैदों आरो जोङो 24 जन फैगासिनो दङ दा मोजां मोनदों बे प्रग्रामा एकदम मोजां जोंनि नेपालनिजों भारतनिजों बे इन्डियानि आसामनि बड'लेण्डजों कानेक्सन एकदम नजदिक जाबायदि मोनदों आंखौ बेबायदि मोनदों मोजाङानो बेबायदि सोमोन्दोखौ लाखिबाय थाला मोजां जागोन सानो मोनदों आलाय सेरी बड'नि मिथियाथ जे भए पनि ठिकै छ हाम्रो नेपाल र भारतबाट जुन सम्बन्ध जुन नाता छ एकदम गहिरो सम्बन्ध छ यो नाता जोडिराखोस् सदा रहिरहोस् त्यसै पनि हाम्रो सदैवदेखि चलेको छ रोटी बेटी भनेर मानेको छौँ र हाम्रो आसामको र नेपालको बोर्डरहरू एक छ अझै राम्रो मजबुत हुँदै जान्छ नेपालनिफ्राय फैनायाव कोही पासपोर्ट बेबायदि माने लाना फैनो गोनां जादोंमोन नङा पासपोर्ट जोंनि नेपालनिफ्राय फैला कुनै पासपोर्ट नङा दा लामायाव जाबाय नोङो मोनसे आइडि बियो आइडि नांगौ आरो बे नेपालनि आइडि लाबो इन्डियानि आइडि लाबो मोनसे आइडि नांगौ बे आइडि दिन्थिनानै फैजायो एकदम इजिलि फैयो इजिलि लाङो आरो भानिफ्राव हाबा जानो लांबो इजि लांजायो इजि लाबोजायो कुनै प्रब्लेम गैया बेबायदि समस्या गैया दा बर्डाराव एसा समस्या गैया इन्डिया भारतनि कुनै समस्या गैया इजिनो बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों एकदम गोजोननाय मोनदों जोंबो बेखौ बहुत धन्यवाद होयो आरो जोंनि बे बागुरुम्बा इवेंटनि कमिटिया को जोंबो मतलब हृदय से बहुत धन्यवाद देना चाहता हूँ ये कमिटी लोगों को ये जो जोड़ने का जो संबंध बनाया इसके लिए बहुत धन्यवाद इस कमेटी को।